मैं धमाका के ब्लॉग्स यूट्यूब में आप लोग को स्वागत करता हूँ। तो गाइस नोंसोर थंबनेल और टाइटल गमानो मोनखांबाय दा साननै माने दिनैनिफ्राय मा जागासिनो दं नोंसोर गमानो मोनखाबाय आरो लोगोसेनो गाबनानै मा ससियेल मिडियायाव फैनानै माने पोस्टआव मा गाबनानै मा बुंदो गावनिनो गोरोन्थि माने गावनि बिनिनो गोरोन्थि लांटा जानानै ससियेल मिडियायाव फैनानै बिसोरनि गामिनि मानसिफोरखौ मोनसे खोथा बुङो थेंक यू सो माच भिडिअ हमनायखौ आरो सानैसो बुवारिफोर दं इसोरखौबो होनांगौ आरोना लोगोफोर आरो जायफोर बिथाङा फेसबुक नुवाखै आंनि इउट्युब चेनेल नुगोन होनना आसा थाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम होनबासो बुजि मोनगोन आरो आंनि गोदान चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव होनबा भिडिअखौ नायदो जोबजासिम नायदो। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोसोमनानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर तथास्तु निमाहा होबाय बयबो निमाहा होदो दै बिदि नुनायफोरखौ आरो दामनांगौ आरो सानै साथामसो दङ बिसोरखौथ' दामखानांगौ पुरा लोगोसेनो भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा लभ इउ थेंक इउ सो माच आरो दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो बिनि भिडिअफोरा भाइरेल जागासिनो दं आरोना जायफोर बिथाङा फेसबुकआव नुवाखै आंनि इउट्युब चेनेलाव नुबाय आरो थेंक इउ सो माच बिसानसु बारा होनजायालै